आरो मोनफ्रोमबो हुलथुगाव प्राइमारिनि भट सेन्टार बेफोराव जोङो गासिबखौबो इउपिपिएलखौ फेजेननायनि खामानि मावगोन। 15 तारिखआव जोङो बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफनि इउथ अफिसाव जोङो बिपिएफआव जइन जाहैदों। इउपिपिएलनि जोंनि हुलथुगाव प्राइमारिनिफ्राय बिसोरखौ दिखांनानै लांनानै जों खोनादों, जोंनावबो फन हरदोंमोन, बिसोरखौ दिखांनानै लांनानै बिसोरखौ जबरदस्ति खालामनानै निउस मिडियानि गेजेराव थाखा फैसा होनानै होगोन होननानै लांदोंमोन होननानै आंनि मुंखौ खारिदों। जोङो 20,000 30,000 होगोन होननानै जोङो लाङाखै रावखौबो। जोङो बिटिआर एकर्डखौ जोङो मोजां मोनाखै होननानै बुंनांगोन। जोङो इउपिपिएलआव जोङो थांफिना। गिबियावनो आङो नोंथांमोननि निउस मिडियाखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय जे जोङो साफ्रोमबो एक्स एनडिबि आरो बेजों लोगोसे एक्स एबसु जोङो थांनाय 15 तारिखआव जोङो बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफनि इउथ अफिसाव जोङो बिपिएफआव जइन जाहैदों। जइन जाहैनानै बेनि बेलायाव मैया मोनसे इउपिपिएलनि जोंनि हुलथुगाव प्राइमारिनिफ्राय बिसोरखौ दिखांनानै लांनानै जों खोनादों, जोंनावबो फन हरदोंमोन, बिसोरखौ दिखांनानै लांनानै बिसोरखौ जबरदस्ति खालामनानै निउस मिडियानि गेजेराव थाखा फैसा होनानै होगोन होननानै लांदोंमोन होननानै आंनि मुंखौ खारिदों। आंनि मुङा मुस्रि राजु कुमार बसुमतारी। आरो जोङो बेफोरबायदि थाखा फैसानि लालसा देखायनानै जोङो सोहैयाखै। नंगौ, जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'नाय साफ्रोमबो सोद्रोमाफोरा जोंना माखासे मानसिफ्रा आंहा माखासे टेकनिकेल उसुबिदा होननानै थांफाखायाखै, बेखौ जोङो जेबो जबरदस्ति खालामाखै। माखासे मानसिफोरखौ जोङो होनदों एसे एनै सा खरसफ्रा मोननो हागौ, ओरैनो एसे एनै आखाइ खरसा, बिनि बादै जोङो 20,000 30,000 होगोन होननानै जोङो लाङाखै रावखौबो। बे आरो जोङो बेवहाय मेन खोथाया जाहैबाय, जोङो बिपिएफआव जइन जानाया जोंनाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङ। इउपिपिएलआव जों सिगां समाव इउपिपिएलआव थानाय समाव जोङो आं हिसाबै माखासे आंजों नैबे सारियाव थाफानाय नैबे बिथाङाबो जोङो 2010निफ्राय जेब्ला एबसुनि 3rd फेजनि मुभमेन्टआ स्टार्ट जायो अब्ला जों बिबान लादों। बिबान लानानै जोङो खामानि मावदों। आङो बोसोरब्रै प्रेसिडेन्टशिप आङो सालायदों इउनिट एबसुआव, गौरां भेलि इउनिट एबसुआव। आंनि प्रेसिडेन्ट समावनो आङो पिसिडिआरबो दानाय जादों। पिसिडिआर दानाय समाव सोर सोरखौ प्रेसिडेन्ट, सोर सोरखौ सेक्रेटारि बिबान होनो आंनो न' थांनानै माखासे बिपिपिएफनि बै समनि बिपिपिएफ रबिराम नार्जारिनि दैदेननाय आरो माखासे एक्स एनडिबि पिनि बिथांमोनखौ ज' खालामनानै आंनो सोरखौ प्रेसिडेन्ट सोरखौ सेक्रेटारि होनो बेफोरनि सायाव कर्डिनेसनसो नालाय पिसिडिआरआ, बेखौ आंनि नेतृत्वआवनो आङो दाबोनो मोननाय। आरो बेनि उनाव इउपिपिएल पिसिडिआरखौ सिफायनानै सिगाङावथ' इउपिपिसोमोन, उनाव इउपिपिएल जादों। बेखौबो आंनि समावनो 2015आव दाजादों सेन्ट्रेल कमिटिया दतमायाव, जोंबो थांदों। बिनि उनाव जोङो प्राइमारिखौ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय 2016आवसो दानो हादों। सोरखौ प्रेसिडेन्ट होगोन, सोरखौ सेक्रेटारि होगोन, बेनि बेलायावबो आंनो माथा मारिजोबनांगौ जादों। आङो 2014निफ्राय प्रेसिडेन्ट जानानै 2018सिम आङो बिबान लादों। बिनि उनाव माखासे 2018नि उनाव आङो आनसलिकआव बिबान लाहैदों। आनसलिकआव बिबान लाहैनानै जेब्ला बिटिआर एकर्ड जायो, बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव जोङो बिटिआर एकर्डखौ जोङो मोजां मोनाखै होननानै बुंनांगोन। जों दाबिदोंमोन जोंनो आलादा मोनसे रायजो नङाब्लाबो जोङो आसामनिफ्राय मोनसे आलादा जानाय बाउन्डारि एक्सट्रा जाथारनांगौ हिसाबैसो जों दाबिदोंमोन। बे हिसाबै बाउन्डारि एक्सट्रा जायैखाय, आसामनिफ्राय आलादा जायैखाय जों बेवहाय गोजोननाय मोनखायाखै। थेवबो माखासे उन समाव इमप्लिमेन्टफ्रा मोजां जालाङो खोमा साननानै जोङो नेनानै थादोंमोन, नाथाय मोजां जायाखैखौ जों नुहुरदों। बुंनो थाङोब्ला बेवहाय ओरैनो जोङो साननानै नायो, सरखार सोलायनायनिल' मोनसे एकर्ड होननानै जों साननो हायो। मेन खोथाया दा इउपिपिएलनि माखासे लिडारफोर बुंनाया जाहैबाय, जोंनाव पिस फैबाय, गोजोना फैबाय, एनडिबिफ्रा न'आव थाफैफिनजोबनानै रायजो जाफैफिननो हाबाय होननानै। नाथाय आं बेवहाय सानो एनडिबिफ्रा थाफैफिननो थाखाय बेफोरो मोनसे आन्डारग्राउन्ड दानानै
मुभमेन्ट खालामाखैमोन, सोमावसाराखैमोन आरो बिसोरो 4 लाख फैसानि थाखाय बिसोरो हाग्रायाव थाङाखैमोन। बिथांमोननि साननाय बादिब्ला बिसोरो 4 लाख फैसाजोंनो रायजो जानांसिगौ, न'आव थाफैफिननांसिगौ। नाथाय NDP-फोरनि थांखिया बे नङामोन होननानै आं सानो। बे बेलायाव UPPL हिसाबै बिथांमोनखौ नायफिननायाबो फैलार जादों होननानै आं सानो। जों UPPL-आव जोङो थांफिना। UPPL-आव थांफिननायनि माखासे खारनफोर दङ। जों सिगाङाव लिडिं खालामोमोन हिसाबै लिडिं खालामनाय बेलायाव UPPL-नि मानसिफ्रानो माखासे दा बिबान लादों बै समाव जोंनो दानानै होबोनाय, नाथाय जों एबसु हिसाबै जोङो बेवहाय बिबान लानो हायाखैमोन। UPPL हिसाबै जोङो बिबान लानो हायाखैमोन। नाथाय बिथांमोनानो जेब्ला जोङो एबसुनिफ्राय ओंखारजोब्बाय, जोंबोथ' मोनसे समावल'सो जोङो सार्भिस होदोंमोन, दा जोङो होनो हायासै। सम आरो बोथोरजों बयबो सोलायो हिसाबै बे समाव जों जेब्ला ओंखारो जोंनि ओंखामखौ सेगोन नामा बेखौ साननानै बिथांमोना जोंखौ माखासे मिथिं दावथिङाव खबर होआ, माखासे सोब बिथिङावनो जोंखौ खबर होआ आरो। बे हिसाबै जोङो दुखु मोनदों। जों सिस्टेमखौ खिन्थायोमोन, जों फुराना हिसाबै सिस्टेमखौ जों खिन्थायोब्ला जोंखौ बिथांमोनहा दुखुसो मोनो। दुखु मोननायनि बेलायाव जों माखासे दावराव दावसिबो जालायनो गोनां जादों। माखासे खोथाखौ आं बुंजोबला। बे बेलायाव जोङो टारगेट लादों, जेरैखिजाया जोङो UPPL-नि बे ओनसोलाव हुल्थुगाव प्राइमारियाव जों बे ओनसोलाव UPPL-नि एगेन्स्ट खामानि मावगोन। एगेन्स्ट खामानि मावनायाव जों माखासे डिसकास जादों। डिसकास जानायाव जों बबे पार्टियाव थांनानै UPPL-नि एगेन्स्ट खामानि मावनो, जोङो BJP-आव जोङो ट्राइ खालामदोंमोन। BJP-आ नाथाय बे जायगायाव टिकेट होआ होननानै मोनथिनायखाय जोङो BJP-आव थाङोब्ला UPPL-आवनो भट होफिननांगोन, खारन UPPL-जों BJP-जों एलायन्स। बे हिसाबै जोङो BPF-आव थांनानै जेरैखिया जोङो BPF-नि खामानि मावगोन आरो मोनफ्रोमबो हुल्थुगाव प्राइमारिनि भट सेन्टार बेफ्राव जोङो गासिबखौबो UPPL-खौ फेजेननायनि खामानि मावगोन आरो जों बेखौ नाजाथारगोन। आरो जोंजों लोगोसे बिथांमोनहा जा थांफिनदों बेखौथ' जोङो सिन्था खालामाखै। जोंजों लोगोसे जोंजों माखासे टार्म्स खालामनाय माखासे दङ। 30-40 जन मानसिखौ जोङो जेरैखिया जोङो एसे उनाव जोङो जयनिं खालामगोन BPF-आव। जोंजों माखासे कन्टेक्टआव दं।